दैख्लां फुथसे। ओम दायना बोराय दायना बुरैनि फुथसे। बोसोर बोसोर सानै साथामनि बिखा मोनजाथों फुथसे। थाजा थाजा सोलेर, थाजा थाजा बिखा, गोथाव गोथाव थै मोनलोंबाय थानायनि फुथसे। बे दुनियायाव आंनिख्रुइ मालदारसिन रावबो जानो हाया। जायनो जागोन बेखौनो आङो थै लोंगोन। दायना बोरायसो आं, दायना बोराय। ओइ फाग्ला। मा बुंदो बाबा, मा खामानि दं? अमाबैसा एकादशि सुनिबार बारायाव मोनथिनानै ला, सासे मानसिनि दख'ना खावनानै लाबोनांगौ, आरो नङाबा बिनि रुगुङाव रुबाय रुबाय थानायखौ हासिनानै लाबो। बाबा जागोन दे। जेबो सिन्था लानाङा नोङो बाबा। नै बे फाग्ला थासान्दियाव। ॐ ह्रीं क्रीं मिं थिं स्वाहा, ॐ सामुन्दाय नमः स्वाहा। बेबायदिनो मानसिफोरखौ रायनानै बिसिनि सम्पथिखौ सेख'नानैबाबो लाजोबगोन आं। मा नोंल' लागोन नामा? आंहालाय माखौ लानांगौ? मोनगोनब्रा फाग्ला, खामानिखौल' मोजां मावबाय था। जागोन बाबा। ओइ खर' गाज्रि मोदाय, थख्रा थख्रि रानलांनाय, खर' मोदोम गैयै आफा, बुंदो मा मा जानो लुगैदों नोंसोरलाय? मानसिनि बिखा जानो ना मोसौनि बिखा जानो ना अमानि हारा जानो? बुंदोल' आफा, गासिखौबो मावनो राजि आं नोंनि थाखाय। आंनोल' सक्ति हरबानो जाबाय आफा, दुनियाखौनो सोमावग्लुंजोबथारनां। आंनिख्रुइ रावबो साबसिन आरो मोजांसिन मानसि जानो मोना बे मुलुगाव। जायनो जागोन बेखौनो आङो रायगोन, आरो न'खरखौ थेर बेथेर खालामजोबगोन आं। दे बुं आफा बुं, आं मिथिगौ नों आंनि बुंनायखौ खोनागासिनो आफा। दे बुं आफा, आंजों रायराय। बुं आफा बुं, नों मा लुबैदों? नोंनो गासिखौबो होनो राजि आं। आं बिनायखौ होनो हागोन दा नों? मानो हाया जानो आफा, दे बुंल'। अब्ला खोनासं, आंनो बे सुनिबार बाराय अमाबैसायाव सासे सिख्लानि नङाब्ला सेंग्रानि नङाब्ला बोराय बुरिनिब्लाबो जागोन, मानसिनि खर' नांगौ आंनो, मानसिनि खर' नांगौ आंनो। होनो हागोन दा? होनो हायोब्लासो आंनि सक्तिखौ मोनगोन, नङाब्ला मोननाय नङा नोङो। गोसोआव लाखि। जागोन बाबा जागोन, होगोन आं बाबा, नों आंनो सक्तिल' हर। नेनानै थाबाय। जागोन बाबा, जै ह। ओइ खामानिया गाबोननिफ्राय, गोसोआव लाखा। जागोन दे। थादो आइ सना, मोजां था दे। आं आलासि जानाया हर थौबोनो हागौ, दा नोमफाया फैबा ओंखामा खुरनानै होदो, मिथिबाय? औ जागोन दे आयै, थाब फै। आरो न'आवनो थाबाय थाखा। जागोन दे आयै। औ आइ सना, माबा न' सिङाव हाबसोनानै दाथाबाय दाथा दे, ओरै सिलाफ्रावबो एसे नाहर, दख'ना लामदों आङो, बोथोरा बारा मोजां नङा, गाज्रि दायना जुगुना बांगासिनो बांगासिनो, जिफ्रा थाब थिखोनानै दोन, हर थौजासे दोननो नाङा, मिथिबाय? औ आयै, थाब थिखोगोन आङो। ओमफ्राय आयै आंनो आंकोलसि मेथाइ लाबोफा दे, बे 10 थाखानिखौ, माबा एयारटेलाव मबाइल रिसार्ज सोनो हागुलायनाया, बेखौ लाबोफा आंनो दे आयै। औ दे जागोन आइ सना, लाबोगोन दे। आयै। होनबालाय दे, बाय बाय आयै। दे आइ सना, बाय। थाथ'। आंखि न'आव थायो, आइया मासे जाम्बि आंना। आरो माबा दाबायदियाव दायना जुगना थाबावोनो, जाम्बिखा बिमाया आंना। दुनियावनो खोनाला आङो दाबायदियाव दायना दं होननानै गामि गामिफ्रावसो थायो, बेयावलाय मा थालाबायनांगौ दायनाफ्रालाय, मा दख'ना हासिनानै लांलाबायनांगौ। होद आं बेरायहैगोनसोहाय बयफ्रेन्डजों, आंहा ओरैनोबा थानांगौ डेटिं। आंहा डेटिंआव बेरायहैनोसै। न'थ' मिथिया आङो, दा बाबाया फैनानै ओंखाम खुरनानै जाखागोन गाबागाव, बेहाबो खुनो रोंखायो। आंबो सान हाबबासो फैगोन। औ हेल' सना, जोंहा मामि गैखाया, ओमफ्राय बाबाबो गैखाया, आं बेरायहैनो लुगैदोंलै जिनो। थौ जोंहा बेरायहैनि बेबि, गौरां पार्कआव, गौराङा जि मोजां जाजोब्बायना दाना, गोदान बानायजोब्बाय, थौ ना बेरायहैनि। औ दे फैदो, साइन्स कलेजनि गेट मोखाङाव नेना थागोन आङो। दे सना होमबालाय, थांगासिनो आं। थाब फै। दे दोनथ' होनबालाय, आं ड्रेस चेन्ज खालामहैगोरनि। दे दे दे। दानहर खला। औ। थां गोख्रै। जागोन बाबा। आरो जेराव नुयो बेखौनो लाबो, नाथाय गोसोआव लाखि, रावजोंबो हमजानो आरो नुजानो मोननाय नङा खिन्थु। जागोन बाबा, सिन्था लानाङा। दे अब्लालाय थांनोसै आङो। दे थांदो। सानाबो हाबखानोसै, खोमसि जाखाबाय आरो एसे खोमसि जानो नामावगौ। दे माबार थांदो। जागोन बाबा। उरायदो। जागोन बाबा। माथो रावबो गैया। सोरबासो दंबायबायो नामाब्रा? नुसनबायबा जारला जागोनलै। मानसिखौ नायग्रोनांगोनलै, दंना गैया। गैया गैया, लांनोसां बेखौनो साला। बेखौनो लांना हैनोसै आं बाबानो। जारौ जारौ, आइ सना, आइ सना, दरा खेवहरलाय दे। सान हाबनानैसो सफैलायबाय आंहाबो आलासि जाहैनायानो। आइ सना, नै नोंनो आंकोलसिम मेथाइखौ लाबोबाय आङो। एयारटेलनि रिसार्ज सोनो हाग्राया बेखौ लाबोबाय आङो। दे दरा खेवहर माबार। अ माइ गड, अ माइ गड, अ माइ गड। आयै फाग्लि गथ'आ आंनि दख'नाखौ दाबो थिखोबावाखै। सान हाबलायलायबाबो थिखोनो थिननाया बावनानै थाखो ना माखोब्रा बेलाय? ना मानसियानो न'आव गैया जाखो? ओरैनोबा दायना जुगुनाया एरजोबथारबाय गासिबो टाउन सहरावनो जि जा गोमानायानो जोबनो थांला। थिखोनो थिनखाबाय, थिखोबावाखै फाग्लिया, सान हाबलायजासे दोनबावबाय। हो? अ माइ गड, अ माइ गड, अ माइ गड। आयै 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 आयै, आंनि बे दख'नाखौ सोर हासुनानै लांखो? सोर फाथि सुनि दायनाया आंनि दख'नाखौ हासुनानै लांखो? जायखौ आं गोसोआव गिबाय थादोंमोन बेसो जामारबावबाय। बे फाग्लि गथ'आबो थाब थिखोनो थिनबा थिखो नालाय न'आवबो थाया फाग्लिया, बहा थांखो बियो? जोंखाबायसो आं, मा जाबावनांगौ दानाबा? गासिबावबो ओरैनोबा दायना जुगनुआनो जोबनो थांला बे मुलुग संसाराव। मालायनि मोजां अनलायनानै संसार जानायखौ मानो मेगन सायो, मानो मेगन सायो? जेब्लायबो न'खरखौ थेर बेथेर ओरै नङा ओरै खालामनो नागिरो बिसोरो। जेब्लायबो थेर बेथेर थाखा फैसा गासिबो दैयाव थांहोजोबनो नागिरो बिसोरो। गावसिनिफ्राय मालायनि न'खरखौ मोजां साबसिन हामसिन जाजानो बायो बे दायना मानसिफ्रा। आरोबाव दाख्लैसो गामियावनो दायना रायनानै सासे थैबावबाय। गिबायसोहां आंखौबो रायसिगोन नामा, थैबायहाय। आरो बेनि सायाव आंना फिसायाबो दायनानि बारै जेबो फोथायनाय गैबावा। बे मुलुगाव दाबायदियाव दायना थाबावो नामा सोमलायलायबावो। आरो फिसाजोआबोथ' फिसाजोखा, बेबो बिफाजोंनो लोगोखा। फाग्लिखासो गथ'आबो, बेबो फोथायथारा एसेबो दायना होननायखौनो। ओजों आरो दायनाफ्रादि मा मा सिं सिं खामानि मावबोगासिनो दङ जोंसो रावबो मिथिया। आरो जाय जाजादों बेसो मिथिदों, जाय जाजायाखै बे रावबो जेबो मिथियाखै। सुनि सुनि सुनि, बे मुलुग संसाराव मानो दासिमबो दायना जुगनाया दासिमबो मानो जोबनानै थाङा? नाथाय माखासे मानसिफोरा दायनानि बारै रायलायबाथाय मिनिनोसो ओंखारो। मा बिस्रा मिनिनायसो मोनो नामा? जायसो जाजादों बेसो मोनथिदों। बे फाफि दायनाफोरनि थाखायनो खना खनला गासिबो टाउन सहराव साबेसे मानसिफोरनि जि जोम गस्ला लंपेन्ट खावनानै लांखो आरो साबेसे मानसिफोरनि जि जोम हासुनानै लांखो? मालायनि मोजां संसार सुखि सान्थि रायजो जानाय आरो मालायनि दोन दौलद सम्पथिफोरखौ मानो नायनो हाया बे फाफिसुनि मानसिफ्रा? जेरावबो गावसिनि दाउनाव थाजोबजानो लुगैयो। आय' गसाइ, बिसिनि थाखायनो माखासे सुबुंफोरा जायगा जायगा सुखि संसारै रायजो जानांगौब्लाबो जिउखौ खोमानानै लानांगौ जाबाय। रावबो दायनाखौ होबथानायनि बारै राहा लायैनि थाखायनो आरो खायसेबा खायसे सानाय सुनाय बिस बियादि जानानै थैहां माहां जानानै थाबाय। रावबो दायनानि बारै खोन्थाब्लाबो फोथाया, खोन्थाबाबो मिनियोसो, मा दख'ना हासिनायसो, माबा जि गोमानायसो, सोरबा लांदों दांसो होनलाबायो। नाथाय बेफोरो सिं सिं गामि टाउन सहरफोराव सिं सिं जाबोबाय थागासिनो। नाथाय जायसो जाजादों बेसो मोनथिदों, जायसो जाजादों बेसो भुगिनांदों, जाय जाजायाखै बिनि सायाव मिनिदोंसो। आरो नै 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 फाफिया मा मोना गुना खन्थाइ आवरायलाबाय थालायखो बेलाय फाग्लिया। मा फाफि, दासो फैदों नोंबो? अफिसाव थांनायानो सान हाबनानैसो सफैलायबाय नोङो। बिगुर बिसि गैयाबानो मोसौ सारोन बायदि। नै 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 जाथारलायबाय फाग्लिना। अफिसाव थांनाया मानो मोनालायनानैसो सफैखो नोंलाय बिगुर? सोर सिख्लाजों मोसौ सारोन बायदि अफिसनिफ्राय गनानै बेरायहैयामोन नोंलाय? बुरबक मा मा होनो? आं जेरावबो थाङाखै, मोसौ सारोन नङा आङो। अफिसावनो खामानियानो बेस्थ' जोबनोनो थाङा। नोंलाय बहा थाङामोन फिलदसि बेग लालायनाय फाग्लि। फाग्लिसो होनदों नों आंखौ। आं आलासि जानो थांदोंमोन आइनि न'आव। आरो मा हरावथ' खन्थाइ आवरायबाय थाया नोंलाय फाग्लि फाग्लि गोदाव सोरावनो। फाफि, न'आवनो थाया नालाय नोंसोरो फाफि। आंनि दख'नाखौ सोरबा हासुनानै लांबाय। गिलु बालु नायसाय हनै बेसेबांबा गुवार। ओहो, एन्जरसो जालांदों खोमा। एन्जर जायो फाफि, एन्जरा बिदि जायो सोरबा दान्दायाव लामनायखौ। आरो एन्जरा जाबा बिदि जायो नामा एथ' गोलावनो लं लं गोलावनो? एन्जरालाय दख्ल' दाख्लासो जायो दा गल गलनो। एन्जर अरसिनाय बायदिबो नङा जेबो नङा बियो, नायलाय हासुनाय बायदिसो स्टाइलानो। है, माबाफोर जालांदों खोमा, सिन्था लानाङा बेफोरखौ। होद फिफा, दायनासो लांदों खोमा, आं गिबायसो दे। दाबायदियाव दायना थाबावो नामालै? बबे बिमा खर'आव दायना थाबावगो दाबायदियावलाय? आयौ, थायासो होनबावदों फाफिया। दायना थाला दाबायदियाव जामबि, गोदो गोदाय आबै आबौमोननि जुगावसो थायोमोन, दा जोबनानै थांजोब्बाय बेफोरो जामबि। मिनिजागोनसो नोङो सोरनिबा सिगाङाव बुंनांगौबा। थोर फाफि, नों जायाखै नालाय जेबो मोनथिया, आंसो मोनथिगौ बेफोरखौ। दाख्लैबो आदै समबारामखौ दायनायानो जादों, मोनथियाखै नामा नोङो? सानाय सुनाय बिस बिदिया जानानै। थोर फाफि, डाक्टाराव नायजाया अजानावल' नायजाबाय थायो नालाय, बिदिबालाय जाजाखागोन ना। थोर सुनि, डाक्टारजों नायजाबाबो हामासैबा अजानाव नायजाबाय। ओमफ्राय हामनायालाय हामदोंमोन अजाजोंनो, नाथाय लास्टाव बारा बारा जालांबाय थादों दे। बेसारा दाख्लैसो साख्रि मोनदोंमोन, न'खरा जौगाहांनाय मोजां जाहांनायावनो दायना रायनानै सेस थांबाय आस'खान्दानो। फिसा फिसौआ दासो देरफुहांदोंमोन, सिबायलाय अन्थाव बाथावनो आस'खान्दानो। दा न'खराबो सिलिंखार, डाक्टार अजा हमबाय, थाखा फैसाया थांगारजोब्बाय, फैसायानो गैला दा। आरो साख्रियावबो जयेन जाहैबाय थानो हायासैना, बेखायनो बेथनफ्राबो गैला, साख्रियाबो बायनानै थांबाय, दा न'खरानो सिलिंखार जाजोब्बाय बिसिना। गिबायसो आङो आंखौबो। थोर, आं बिसास खालामालै बेफोरबायदि दायना जुगनाखौ, मिनिजागोनसो नोङो सोरनिबा सिगाङाव बुंनांगौबा, होनखाबाय आङो। दाबायदियाव खि दायना थाबावो नालाय। आयो, हनै बिसास खालामबावा दे, थैबायहां। थोर, आं बिसास खालामा बेफोरबायदियाव। बाबा, मा जालाबाय थाखो नोंसोरलाय? आयै, हाबाब, फाफि गथ' बहा थाङामोन नोंलाय? मा जालाबाय थादोंसो होनदों नोङो? दख'नाफोरखौ सान हाबैनि सिगां थिखो होनाया बहा थांनानै थायोमोन नोंलाय? हा, दासो फैलायलायदों नोङो। माबालै आयै, लोगोनाव आङो बार्थडे पार्टि जाहैदोंमोन। मा गथ' बार्थडे पार्टि जाहैदों? माथो न'आव थागोन होनामोन नोंलाय? बावदों आयै आङो खोन्थानो, मिनिस्लु मिनिस्लु जालायनानैसो बावदों होनलायबावदों। नुवाखै आंनि दख'नाखौ माबायदि हासुनो लांदों दायनाया? बहा आयै? नाहरनो हाया मोजाङै? थाब थिखोनानै दोन होनबा, आरो न'आवनो था जेरावबो दाथां होनबा, आरो थांबाबो थिखोनानै गालांबाबो जायोमोन। फाफिसो गथ'आनो, ओरैनो बा दायना जुगनुआनो जोबनो थांला टाउन सहर गामिफ्रावबो नङा, एन्जरसो अरसिदों खोमा। मा दायना लांलाबायनांगौ, जानला मोनलासो होनो बियो। आं बाथारोहाय खालि दायना ना बाबा। औलै माइ दटार, थौ रुमाव थांनोसै जोंहा। ओं थौ बाबा। फिफा फिसाजो लोगोथार फाफिफ्रा, जेबो फोथायनाय गैया। एन्जर अरसिबावदोंसो होनबावबाय बिगुरफ्रा। जेलानो माया थैनानै थांगोन अब्लासो मोनथिगोन नोंसोरो आंनि बुंनाया नंगौना नङा। नाय नोंसोरो आंखौ बिसास खालामाखैथ', आं हयले गिखाबायसो। ओरैनोबा गामि टाउन सहरफ्रावनो गासिबावबो दायना जुगनुआ सोलिगासिनो, जोंसो रावबो मोनथिया। जाय मोनथिया बे जाजाग्राखौ मिनियो। थार, बेनि खोथाखौ खोनासंनानै लाब गैला फिसा, थौदो थांनोसै जोंहा रुमाव। औ बाबा थौदो, थेवबो गोसोखौ आं बोरैबा मोनबाय दे आइ बिदि बुंनायाव। बाबा, सोरबा सोरबा होनोथ' दायना थायो होननानै। थाद, आं बिसास खालामा बिदियाव। आंबो खालामा, थेवबो खोनायो एखमबा एखमबा दायना दं होननानै बाबा। आं जेबो मोनथिया बेफोरनि बारै, आंनि सिगाङाव जेबो खोन्थानाङा, बायो आं खोनासंनो हो। थौदो आयै, जेबो जाया, गिनाङा, न'आव थांनोसै थौ, न' सिङाव थौ फिसा। लाबोबायना? औ बाबा। बोरो बहा माबार देखायलाय। नायदो बाबा। बेनो ना? औ बाबा, दान्दायाव लामबाय थानाय दख'नाखौ हासनानै लाबोबाय आं। मोजां जादों दे। नोंखौ सोरबाफोर नुदों नामा? रावबो नुवाखै, आं रावबो गैयावसो चान्स लाखादों। मोजां दे अब्लालाय। नाथाय सोरनि दख'नाखौ हासनानै लाबोदों नों? जेखुनु बिरनायाव नुबाय आरो बेखौनो हासनानै लाबोबाय आं। थोर मूर्ख, बे न'खरनि मानसिखौ मोनथिना मोनथिया नोंलाय? मोनथियो बाबा, मानो मोनथिया जानो? दे खोन्था माबार। आरो बे दख'नाखौ जादुजों खोमोरनानै दोनथ'। जागोन बाबा। जाबाय बाबा। दे खोन्थादो, सोरनिमोन बे? बेयो जाबाय बै नुहुरनाय मोनसे टाउननि सासे मालदार मालिकनि बिसिनि दख'ना। बरिया, मोजांखौनो लाबोदों दे नों। जोंनि अनगायै बिसोर सुखि सान्थि रायजो जागासिनो ना? थेर बेथेर खालामजोबगोन बिसोरनि न'खरखौ, गासिखौबो सिलिंखार। दायनासो आं, दायना। मालायनि मोजां सानना हामनाखौ नायनो हाया आं। मालायनि सुखि संसार जानाय अनलायनायखौ आं नायनो सुखुवा। गासिखौबो सिलिंखार बानायजोबगोन आरो आङो बिसोरखौ जानानै शक्तिसालि जागोन, अजर अमर जागोन। ओम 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 हरि ओम ओम बुहुत फेथानि खंखाल खर' मेलेम रानलांनाय, फै आंनि खाथियाव नुजाफै आफा, फै माबार। दिनैनि पुर्निमा दिनाव नै एबारनि सुनिबार बारायावनो नोंसिनि लुबैनाय आरो हास्थायनाया जाफुंसिगोन आफा। फै माबार, नुजाफै आंनि खाथियाव, आंजों रायलायफै। ओम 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 बहुद फेथानि जै हो। हे आफा मोदाय गाज्रि, फै माबार नुजाफै।